जगेन बसुमतारिनो बेफोरखौ हिसाब होनांगौ। खुलुमबाय रायजोफोर, नैबे निजोम मोनाबिलि समाव आङो मोनसे इम्परटेन्ट आपडेट लानानै फैलायबाय। जायफ्रा गोसो गुदुं जोबजासे नायलाङोब्लानो जाबाय। थांनाय सानब्रै सानबासो सिगांनिफ्राय मोनसे जोंनि बर'लेण्डनिफ्राय यानि बिटिसिनिफ्राय बर'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल, बर'लेण्ड होनना बुङोब्लाबो गोबाङा भुलखौनो बुजिखायो। नंगौ, बर'लेण्ड जों मोनाखै। ओमफ्राय दाख्लै मोनसे ब्लगावहाय जोङो नुनो मोननाय जादोंमोन ना, बर'लेण्डबो मोनबाय, सरकारबो सालायबाय होननानै बुंलायनाय जोङो खोनानो मोन्दोंमोन। बाट बे नङा। ओमफ्राय बार बार जोंबो गोरोन्थिखौ बुंबाय थायो, माने बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिलनिफ्राय थांनानै दिल्लीयावहाय मोनसे प्रग्राम बानायहैदोंमोन, बहुद गिदिर प्रग्राम। बे प्रग्रामनिफ्राय मोनसे बाथ्राखौ लानानैहाय जोंनियावहाय दाङाबाजि सोलिबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों। बेनो जाहैबाय जोंनि मानाव गेदेर भारतनि गाहाय दैदेनगिरि यानि गाहाय मन्थ्रि बिथाङा माखासे बाथ्राफोर फोसावनायजों लोगोसे जोंनि माखासे एकर्ड खालामग्रा टिमनिफ्राय माने बुजिनो हादों फैसाया सफैबाय, खिन्थु बबेयाव बाहायखो बेबायदि मोनसे सोंथि सिखारदों। ओमफ्राय बिनिफ्राय प्रेस मिटआव फैनानैबो बुंनाय जादों सोर साबेसेया साख्रि मोनखो एनडिएफबिनिफ्राय आरो 1500 कौटि फैसाखौ लाबोनानैहाय बबेयाव बाहायफैखो, बेफोरबायदि बाथ्राफोर ओंखारनायखौ आङो थांनाय भिडिअफोरावहाय आङो नोंथांमोननि गेजेराव फोरमायनाय जादोंमोन। दा बिनिफ्रायनो गोख्रोङै रिप्लाइ होफिननायखौ जोङो नुनो मोन्दों। नैबे भिडिअआवहाय आङो नोंथांमोननोबो दिन्थिगोन मा रिप्लाइ होदों। दा बाथ्राया जाहैबाय जोंनियावहाय बर' जाथिनि गेजेरावहाय राजनितिखौ लानानै अलरेडि थुब्ला थुब्लि गावफ्रुजोबखाबाय। माने सोरबाया माबा मोनसे बाथ्रा बुङोब्ला बेखौ रिप्लाइ होग्रा माने विंस साइडआव विंस थाजोबखासै आरोखि। ओइ बेखौ रिप्लाइ होथारनांगौ नोंसोरो, बेबायदि बुंबानो रिप्लाइ होनांगौ आरोखि। दा बाथ्राया नैबेबायदि स्टाइलावहाय सोलिलांगासिनो दङ आरोखि। दा नैबेयावहाय मा रिप्लाइ होखो, बिराद गोख्रोङैहाय टाइटलि रिप्लाइखौ होखादों। दा बेवहाय माबायदि रिप्लाइखौ होखो रायजोफोर नोंथांमोना खोनासंदो, बिनि सायावहाय आङो जेबो कमेन्ट होनाय नङा। ओमफ्राय नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव फैदो, नोंथांमोना मा बुजिनो हाखो आरो मा हमदांनो हाखो। बै सिगांनि भिडिअखौथ' नोंथांमोना नुबोखाबाय, गोसोआव दंजोबखायो बयबो। ओमफ्राय नैबे दानि जे रिप्लाइ होनाय बेखौ नोंथांमोना जाज खालामनानैहाय मा बुजिनो मोनखो कमेन्ट सेक्सनाव फैयोब्लानो जाबाय। चलो। माहारियारि आफाद जे बिथांमोना गोदान दिल्लीयाव जे मोनसे बड'लेण्ड महोत्सब फालिहैबाय, बेवहाय जोंनि बर' समाजनि गासै रायजो राजाफोरा बाहागो लादों। आरो बे बाहागो लानायनि गुबै जाहोन एबा थांखिखौ नोजोर बोनानै जोङो इनायनो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननिफ्राय बाख्नायनो लुबैदों। जोंनि जा राव हारिमु आसार खान्थि भारतबर्ष एबा गासै दुनियावनो जे मोनसे जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो आबसु बे मोननैबो जे दोलोआ जाबायदि रिप्रेजेन्ट खालामहैदो बियो इनायनो बाख्नायथाव। उननि समफोराव जोंनि जा हारि दानायनि जि मोनसे नेरसोन, दा बिनिखायनो आङो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननिफ्राय जोंनि जा माहारिनि दोलो फोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय एबा गाहाम हामग्लायथि बावहरबाय। दिनैहाय आङो बे बिथिङाव बेखौसो बुंनो सानदों, जिहेथु 15 खालाराव जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा बेवहाय नुजादोंमोन। नुजानायनि गेजेरजों जोंनि थांनाय 2020नि जा 27 जानुवारियाव मोनसे गोजोन गोरोबथा जालांबाय। दा बे गोजोन गोरोबथाखौ नोजोर बोनानै जोंनि भारतनि गिबि मन्त्रि बिथाङा नरेन्द्र मदि बिथाङा जे गोबां माने जोंखौ थुलुंगा होनायखौ नुनो मोनदों। जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारिया फैनायखौ नोजोर बोनानै दा आङो दिनैहाय बेखौसो बुंनो सानदों जे बिथांनि स्पिचनि गेजेरजों मोननैसो एक्स एनडिएफबिफोरनि दफाफोरनि सायाव बुंदोंमोन। दा बेवहाय इनिफ्राय जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बेन्दोंआव थानाय बिथां मा होनगोन जगेन बसुमतारिया माने मोननैसो एक्स एनडिएफबि मुं लानानै एलिगेसन लाबोनायखौ जों नुनो मोनदों। दा आङो गिबियाव बिथां जगेन बसुमतारिखौ बुंग्रोनो सानदों। बिथांनि इलिगेसन लाबोनायखौ क्लारिफिकेसन होनायनि आगोलनो आं नैबेखौसो बुंग्रोनो सानदों। जगेन बसुमतारिया सान ससेयाव दावहा नागारनानै फैग्रा सासे सुबुंसो। बिथाङा दिनैहाय माबायदिहाय एक्स एनडिबि मुं लानानै दिनैहाय एक्स एनडिबिफोरखौ लासिं सिं खालामदों, जोङो माने सारप्राइज जादों। जोङो जिहेथु नैबे तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआवनो जोङो बखबाद खालामो। बिथाङा सान ससेयाव फैनानै दावहा मा होनगोन नागारनानै फैग्रा सासे सुबुंसो। बिथाङा सासे बिपिएफनि बिथाङा कर्मिसो बै समनिफ्रायनो। दा बे हिसाब दिनैहाय बिथाङा गोबां माने हिसाबफोर दिनैहाय बिथांखौ बिनायखौ नुनो मोनदों आरो एक्स एनडिबिनि सायाव माने गोबां खोथा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथांनियाव नलेज एबा बिथांनियाव जोङो एक्स एनडिबिफोरा मा मोनदों मा मोनाखै बिथाङा बेखौ मिथिगोनो मिथिया, जोंहा मोनसे डाउट दङ। आङो गिबियाव एक्स एनडिबिफोरनि मोननाय मोनै बिनि सायाव आङो नैबेखौ बुंग्रोनो सानदों। जोंहा एक्स एनडिबिया 4,04,203 जन जोङो होनो हाबाय एक्स एनडिबिफोरनो। बेनिफ्राय जोंहा 1986नि 3 अक्ट'बरनि उननिफ्राय 34 इयार्स संग्रामाव गोबां मार्टियास जादों। दा बे मार्टियास जानायफोरनो जोङो 632 जन जोङो मुंख्लं न'खरनो 5 लाखसै दिनैहाय जोङो होनो हाबाय। आरो जाखिनि आद्रा दङ बिथांमोनखौ जोङो उननि समफोराव लासै लासैनो बाजेट सेसननि गेजेरजों जोङो होनो थाखाय बा जोंनि जा गभमेन्ट मानगोनां प्रमद सार दैदेननाय बिटिआरनि गभमेन्ट दा बिथांमोना होनो थाखाय आखायाव लादों। दिनैहाय आङो आसरितसो मोनदों। लोगोसे बिथाङा बुंबावदो जे 1500 कौटिनि बिथांनो हिसाब नांगौ होननानै बिथाङा बुंदों। दिनैहाय मा होनगोन आङो बे 1500 कौटिनि जा क्लारिफिकेसन होनायनि सिगां आं नैखौ बुंगोन जे मा होनगोन जगेन दैमारिया जिहेथु सान ससेयाव दावहाखौ गिनानै फैग्रा मानसि, बे हिसाबै बिथांमोना अनलि फैसानिल' हिसाब बिग्रा मानसि आरो बिपिएफनि मेनिफेस्ट'आनो अनलि फर मा होनगोन फैसानि थाखायल'। दिनैहाय जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। हारि दानायनि बड'फानि सिमांखौ जोङो जाफुंहोनांगौनि जोंहा गोबां खामानि एबा हाबाफारि लानानै जोङो हारि जौगानायनि फारसे जोङो खामानि मावनांगौ दङ। दा बे हिसाबै जिहेथु बिथांमोना 1500 कौटिनिखौ हरबाय होननानै जिहेथु जोंनि भारतनि मन्त्रि बिथां मा होनगोन नरेन्द्र मदि बिथाङा जिहेथु एसे एनाउन्स खालामनानै होदो, दा बेवहाय गोबां जोङो दा जोङो पर्यायक्रमे जोङो बायदिसिना लुफुंबाय थादों। अनगयिं स्किम बा जोंनि जा बिटिआर सरकार एबा प्रमद सारनि जि गभमेन्ट दा बेवहाय मानि मावनायखौ जोङो नुनो मोनदों। दिनैहाय फार्स्ट टाइमनो जोङो एक्सट्रा स्पेसियेल पेकेज हिसाबै जोङो गुडविल एसअभिडि जिआव जोङो गोबां कौटिनि गेजेर माने एक्सट्रा फान्ड मोननानै जोङो बिटिआर एबा रायजो राजानि गेजेराव जों खामानि मावनो मोनदों। थिग बेफोरबायदिनो गोबां जोङो एक्सट्रा बायदिसिना मा होनगोन इयारलि बाजेटनि अनगायैबो जोङो गोबां फैसा जोंनि गेजेराव सफैदों। दा जगेन बसुमतारिनो बेफोरखौ हिसाब होनांगौ आरो होजाथावना बिथाङा मानसि होननानै आं साना।